खामानिनि थाखायनो लाबोनो हायाखै आरो माने आङो पार्सनेल खामानि मावो नालाय पार्सनेल माने आङो जब मावो नालाय बेखायनो भिडिअखौ लाबोनो हानाय जायाखै सेस्था खालामगासिनो दं भिडिअनो जुदि भिडिअ मोनसे लाबोदोंबानो लाबोबाय थासिगोन आरो थाब थाबनो दा माने भिडिअ लाबोनायनि चान्स गैया आरो जासिगोन बेनि थाखाय माखासे बुस्थु नांगौ माने आङो दस्रा जायगायावसो दंमोन नालाय आरो दा दस्रा जायगायाव फैफिनबाय सिगांनि जायगायावनो फैफिनबाय आरो बेखायनो मोनसे प्रब्लेम जादों बेनोसै आरो दिनैनि भिडिअआ दिनै लाइभ फैनायनि जाहोना भिडिअ लाबोनो हायाबो होमबाबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दासिम नायगासिनो दं बेनि थाखायथ' साबायखरानो बावनांगोन आरो नोंथांमोननो साबसक्राइबाराबो बारायगासिनो दङ आरो हारसिंनो नाथाय बेल' मोनसे खोथाया जाहैबाय आंहा भिडिअ लाबोनो हायासै आरो लाबोगोन आं थाबैनो बेनि थाखाय मोजां मोजां कन्टेन्ट लाबोगोन आरो एबाराव माने कन्टेन्टआ लाबोबानो जाया नालाय सानब्रबलाबायबानो बेखायनो जानला मोनला लाबोलाबायनो हायाना आरो जुदि नोंथांमोना माबाफोर साजेस्ट होनो सानोबा कन्टेन्टनि सायाव नोंथांमोना कन्टेन्ट साजेस्ट होनो हागोन आङो बेनि सायाव रिसार्च खालामनानै नायगोन माने नायगोन बेनि उनाव भिडिअखौ लाबोनो सेस्था खालामगोन आरो दा बेनोसै लोगोफोर दिनैनि लाइभ फैनाया थेंक इउ स' माच नायफैनायनि थाखाय